बे फाग्लि बुरियालाय दैज्लां बोथोरनि रुवाथि लायनो थांनाया मा दावबो सौफैयासै बिलाय ना गावहासो माइ गायनो बायनानै बिमाफोरनाव ब्लद खारखुमा लांफिनाखैथ' बिसास गैलाय लाङोलै दानि जुगाव बे गेन्द्रा माहाजोननाव हाया गैया नङा दङो 50 बिगासो बाखागोन गोदोनिफ्रायनो गायबोबाय नालाय आं गायाखै बे समाथ' जाबायमोनलै दाहालागैथ' सौफैनांसिगौमोन मा दाबो सौफैला बे नै बोराय सौफैबाय आं आयै बोराय दानि जुगाव रावबो रुवाथिखौनो मोननो नागिरला गामि दरसेनि नागिरला जेने थेने सासेल' मोनबोबाय आं दानि जुगाव रावबो रुवाथि थाला बोराय हनै मालाय गुजरात बेंगालरावसो थाहैग्रा जाबाय मालिक गिदिर गिदिरनावसो जोंनि बेफोरबायदि गामियाव थाला बोराय मोननो थांला दानि जुगाव रुवाथि ओमफ्राय बुरि रुवाथियालाय बोरैथो हाबाब रुना मानोथो एफा हाखु दाखु र' नै आं देलायसि फैदो मानो लामायाव थाबाय थाखो फैदो फै फै आयै हाबाब बुरि बे एथ' देलाय मोंग्रिं रानथेंथें गन्थि बायदि सिख्लाखौलाय मा होननानै रुवाथि लाबोखो नोंलाय नायनो सेसावथ' गायनायाव थाङा फुनायाव थाङा जेबो उदै साइसखा उन्दु जाग्रासो खोमालै नायनो सेसावथ' आयै बोराय सिथा बोराय जेबो दा बुंथारसै ओरैनोबा हाबाफोर बुंनांला ओरैनोबा आङो गामि दरसेनि गोजोन नागिरनासो लाबोनाय खुनुरुखुम बे दैज्लांल' बारगोथारथोंसै सिथा बोराय बुंनांला सिथा थेवबो नोंना जाद्रायासैलै बुरि बे थ' रानथेंथें गन्थि बायदि मावनायाव उदाया मानायाव उदाया नुखाथारनायखौनो बिदि लाबोबाय नोङो थिखोनानै थेवबो नोंना जाद्रायाखैलै बुरि मावनायाव उदाया मानायाव उदाया नुखाथारनायखौ बिदि बोना लाबोनाया जोंफोर गोदो लाबोनायखौ नायमोन दा आदै मद' गावदांदां नायनायावनो बोलोगोरा मावथि नुखायोमोन दानिया जाद्रायथारालै बुरि देहाय जाबाय बोराय नोंनाबाथाय गोदोनिखौल' नागिरबाय थायो दानि जुगावलाय बहाथो गोदोनि बायदि मोननो न'फ्रालाय नुनायाव ग्रोमथार फांखाफोरसो दंना गैयाथाय आं हले गरम बोथोराव फांखा गैयाबा उन्दुनो हाथाराहाय आरो टिभिबा दंना गैया आंहा फोथारनिफ्राय फैनानै सिरियाल नायनो मोनाबा खर'आनो सागाथारा माबायदि रुवाथि बिलाय आरो फांखा टिभिसो नांबावगौनो बेनो हे इसोर टिभि कानेक्सनखौ दानना दोनखानाया थिगानो जाबाय आंना नङाब्ला बे इलेक्ट्रिक बिलखौसो बारायहोजोबगौमोनलै बे थां आयं बै रुमावनो दंखायो फांखायाबो थां माबाहायनो आयं बे मा होनो रिसार्ज ना मा जोबना दंनो चेनेलानो दानजाजोबदों थां आयं थां उनाव फाहामसिगोन दे थां दे नै आयं गेन्द्रा टिभि रिसार्जआ थाब सोना होहाय नङाबा फोथाराव थांजानायबो नङा आंजों गाव हाबा गेन्द्राद्रानो हालेवनोबो हायोना हाया बोरायानोसो राखेंलायदों नै आयंफोर लां नैबे दे आयं देलायसिनि बेगा लांफैदो रुमाव उफ मासि बरा माइथि आखाइ सुस्राहैसै
ओइ आगै बायलें देलाय सिसिखोला औवा बिजौ बायदि बायदेमलाय सिदेमलाय देग्लाय दैज्लाङा नों फैनानै जाथारसिगोनलाय गाजा गोमजालै आगै दागला आदुआ मा इन्जुर बिलिर बिलिर मिनिलाबायगासिनो खय खथालाय माबारे आयं बे फारेरियाव खाबाय थानायाव फोथाराव ट्रेक्टरखौ माबोरै हालेवहैनांगौ बेखौसो सानदोंमोन आङो जाम्बा बे दैज्लां बोथोराव अखा हाया माथो हानांगौ नै रुवाथिनि बेग दंनो न' सिङाव सोहैनोनो थां सोना फै नाथाय खबरदारलै फोरलां बे खाख्रेब खुख्रेब रुवाथिजों लाइन मारिनानै खामानि मावबावब्ला दरमाया हले दानजागोन आंजों माबाले आयं बेबायदि साफा साफा रुवाथि थाब्लासो खामानि मावनायफ्रा एरो आरो दैज्लां बोथोरा गोगोम जाथारो खामानि मावबाबो मावनाय बायदि मोना दिनै बारनांगौ आयं दिनैसो आयं मोनायाबो ना ओइ जि दं गासिखौबो दोनैजोब ला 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 ओइ आयं आं थांसैलाय बोथोराबो बारा थिग नङिखाय खफ्रिखौ लाखाबाय आङो माबालै आयं दा देलायस्रिगो थाब बेनो दे ओंखामखौ लेट लेट सिखारगोन इयाव आरो खामानि मावगोन थाब थाब थां सिखारा नै आयं देलायसै सिखारद' हनै साना साजुबाय 7था गोजोन जालायलांबाय दा फोरलाङा थाब ओंखाम लाबा रागा जोंगोन ओरैनोबा रागा खराखा सिखारदो आयं सिखारदो फै आं दानो सिखारा बे बालबुरियाबो थाब थाब फोजाबोबाय थायो उन्दुनो हाया मानो हाया मा बुरि जामारबायना दाना उन्दु उन्दु जाग्रा बुंखायाखैमोन दालाय आं जाथारलायबाय बेना बेरे फुंजानि सा खापसे लाबो आंनो र' थाथ' लाबोनि आं फोथाराव थांनांगौ मा मावदों मा मावाखै बिसोरबा एसे नायहैनां आगाय देलायस्रि सना माइनाव आगाय मानो एसेबां महर गोसा आगाय बायलें लें नायनो मोजां आगाय देलायस्रि सना माइनाव माथो साना लोगोरा जौबायलै साला बे फाग्लिया गोबाव गोबाव उन्दुनानै थब ओंखामखौ लाबोनो रोङाखै बियो माला फैगोनब्रा आगाय देलायस्रि सना माइनाव आयु नुनायावनो हाब्रुखौ जा गोथौ गोथौ जागोन बायदि मोनखाबाय आं आंनि आथिं आसुगुरफोरासो गाज्रि जाजोबसिगोन थांथाराहाय आं बे हाब्रुजों बै नुहुरनाय आलिजोंसो थांसै आं हाब्रु गाज्रि थांबाय दे आं आलिखौबो गोरा खोनादों ना आयंजों रायजानो फाग्लिया साला गोगोम रायजानो बे आयंजों ना आयु आयु बे गुन्थि रुवाथियालाय बे आलि खोगोदानखौ मानो गाखोलांजोबखो बेलाय मोनथिखाथारदोंमोन आं जेबो आखल गैया होननानै बेखौ बे बुरियानो जाना गारजोब्बाय
ओइ गुनथि ओइ ये खेलाबो खलि बे नोंखौ र' दा न'ल' फैथो नोङो एथि नोंखौ गाग्लि सना गाग्लि नोंनि थाखायनो गोखादों बेखौ नै गाबफैलायबाय नै गोदान खोलायबाय आंखा गेललाया गाग्लि मानोथो दाहोना आंलाय बेफोरखौ खोनो नङाबालाय नै फोरलां फाग्ला ओंखामा लाबोबाय आङो आलिफोरखौबो गोरा खाना ए लाबोमारबाय आगै गोथाव गोथाव लाबोथारदों नामा ओंखायनो बिराद गोबाव जादों फैनायाव थ' सोना बैहाय जना जाहैनोसै बबाव जायो जायो थां आं मिथिया जेबो खेवना होदोब्रा सोना मिथियाहाय आं गाव गावबागाव खेवना जा आयु सना सामब्राम बाथोन नङाबा बानलु बाथोन देना लाबोनांगौब्रा होमबासो फोथाराव ओंखाम खहाबो बे लाब्राखौलाय थावनोसो जायोना मिथियाहाय आं बाथोन थासोन देनो रोङा हाग्लाया जा समायना देलायना फैखादों गुस्थियावबो गोजा जा लिपस्टिक फोनलायबावदोसो देलायनांगौ आगै देलायनांगौ फोथाराव थांनाय मानि देलायनांगौ होमब्लासो दैज्लां बोथोरा समायो जानोबा जा जाया खोथिया फुनो थांसै आंहा नांगौ बिदिबो आयु रायजोफोरानो एसे बुरजा दंखायो आंलाय मानो फैलायबावनांगौसै दे देलायसै नोंहा दासो फैदों खोथिया फुनो फैनायानो औ ओंखाम संना लाबोनायावनो गोबाव जाबोबाय आयु फाग्ला फाग्लानि खोथिया फुनायाबो एसेबां गोरा रोङालै आं फुनो रोङा आङो बिदि खोथियाखौ फुनो थांसै आं जाग्रासो बियो खोथियाखौनो फुनो रोंखाया इयो ओइ आगै देलायस्रि आगै माथो सिङाब्रा ओइ देलायस्रि आगै मा जादों सैमा फाग्ला बायदि बे सान्दुं गोसायाव होसिखरबाय थानो माबालै आगै दै सोलांदोंना दै सोलोंगौ थां नायदो थां आगै दै सोबावदों नोङो सैमा फाग्ला बायदि गाबख्रावबाय थानो हारसिं थांना लोंहैनो हाया इस बिदि नङाब्रा आगै सना नों होफैनाय आं हारसिं लायनानै लोंनाय बुहुद फाराग दंना जेब्ला फुरादनखौ दैयाव लगायना होफैगोन अब्लासो मिथिगोन नों बेनि फारागथिया मा फाग्लायालाय होफैमारगोन नामाब्रा होद बिनि दैखौ लोंनो हानाय नङालै बे आयंनि दैखौ लोंसै र' ओमफ्राय नङा नालाय मा जालायबाय थाखो नोंसालाय मानि एसेबां हरलायबाय थाखो आयं मानसि रांखिनिनि बानलु बोल्दोन बायदि रुवाथि लाना फैखो नोङो बेनि स्लाय फिसाजोखौनो सानै साथामहालागै खांनायबा जागौमोन ना हाट मोसौ लायनोसैलां दे थांदो थां आयं लायदो थां मोनाहांखाबायबो बे फोरलां दाहोनाखौ मोजां सामलायनोबा सामलाय आयं नङाबा ब्लड खारलांजाफिनगोन आंजों दे जाबाय आयं